सिखाराखै नै उन्दुगासिनो ब्र सिखार गुड मर्निं सिखाराव सौथानाव guys, welcome to my another video. So आं दिनै नोंथांमोननो गय माने एसे मर्निं भिउ देखायनो नागिरदों आरोना नोंथांमोना नायबानो जाबाय। एकदम फुं सिखारनानै आं रानिं सानिं खालामखांबाय आरोना दहायनो सिखारदोंमोन आं 4 बाजियावनो एसां खोमसिमोन नालाय स' नोंथांमोननो भिडिअ बानायाखैमोन आङो दा बानायबाय आरोना आरामनो एकदम स्रांनो दा क्लियारनो नुजोब्बाय आरोना दा ओरैनो आं र'डआव बेरायगासिनो बेयाव बेसां मानसिफ्रा ओरैनो मर्निं वाक खालामबाय थायो आरोना मानसिफ्रा मेरला ओरै गारिफोरखौ बिदिनो दोनो आरोना लामा जिं जिङाव बिराद मोजां आरोना जायगाया नोंथांमोना फैबानो जाबाय मालाबा लोगोफोराथ' आरामनो उन्दुनानै दं आरोना रुमाव आं नोंथांमोननो देखायगोन एसे नाजाराखौ मादि नोंथांमोना नायबानो जाबाय आरोना गोजांनाया बिराद गोजाङो आरोना ओरै थान्दानो एकदम जोंथिं बादि दङ आरोना दा मानसिफ्रा बेयाव सुइटार जाकेट गाननानैसो बेरायनांगौ जायो आरोना बिदि माबाथ' जाया दा आं खारदोंमोन नालाय ओंखायनो माबा आखायाव लाबाय बिराद मोजां आरोना नायनोथ' बिराद मोजांखा जायगाफ्रा स' हाजो गोजा आरोना ओरैजाय ओरैबो सब टाउन गोजा बेरायनो होनबा आंजों कन्टेक्ट खालामबानो जाबाय बेरायनो फैबानो जाबाय लामाफ्राबो बिराद मोजां आरोना क्लिन साफानो आरोना स' आं दा फार्स्ट टाइम नालाय जायगाफोरखौ मिन्थिया अहाय मा दङ अहाय मा गैया स' आं नोंथांमोननो बेसेबां हायो देखायगोन आरोना होमबाबो देखायनो नाजागोन बेरायनानै दा केमेरायावथ' एसेबां मोजां नुवाबो जानो हागौ एकदम माबायावथ' रियेलावथ' मोजांथार आरोना एकदम खाराबाबो जायो माने हाजो गोजा नालाय थाबायबानो जायो गिदिर हाजोल' दं आरोना एकदम ओरै सब हाजो गोजा नालाय बेयावनो खुरै बानायनाय नै सब गोजौ आरोना लामाफ्रा बिराद मोजां आरोना बेरायनो फुङावथ' बेरायनो बिराद मोजां आरोना आरो बिराद मोजां नाङो फ्रेशनो भिउफोरखौबो बिराद मोजां नाङो आरोना नायनो सब हाजो नालाय ओमफ्राय बेलाय बेथ' बेयाव केम्प दं आरोना आसाम राइफल केम्प दं बेयाव दं आरोना माने बे भिउखौ नाहरनो हागोन आरोना स' बे बारा मोजां जायगा नंबा सारना आरो बेनिफ्राय मोजां जायगा दङ आं स' बारा मिन्थिया नालाय आंथ' गोदानसो नालाय दा फार्स्ट ओमफ्राय आं बारा मिन्थिया लामा गैला दा आं ओमफ्राय स' गारिफोरखौ ओरैजाय बिदिनो दोनो आरोना लामायाव पार्किं खालामनानै दोनोथ' जायगा थाया नालाय बारा जायगाफ्रा थेंना ओंखायनो बिदिनो दोनो आरो गारि आरिखौ ना फ्रेन्ड्सफोर एबार थांसै एसे एक्सारसाइज खालामो एसे लामायाव बिराद मानसिफोर खालामगासिनो दं आरोना फुङाव सिखारनानै बिराद मानसि एक्सारसाइज खालामो लामाफोरखौ मा होनो आरो जि साफाखा आरोना लामाफ्राबो स' बेयाव खेबसे फैनांगौ आरोना बेरायनो नोंथांमोना बिदि आं रिकुवेस्ट खालामो आरोना नोंथांमोना बेयाव फैनानै बेरायफैबानो जाबाय आरोना एसेबां मोजां आरोना जायगाया लामाफ्रा बिराद मोजां आरोना नायनो हागोन बेसेबां गोजौ हाजोफ्रा माबाफ्रा लामानि बर्डारफ्रानो एकदम फुरा हाजो गोजासो नालाय फुरायाव सब दा थांसै एसे एक्सारसाइज खालामनोसै बैयावनो मानसिफोर खालामगासिनो आरोना बै दानिजों बेयावनो एक्सारसाइज खालामो मा खालामो दा आंबो थांनानै एसे खालामसै आरो दा रुमाव थांनानै देखायसै आं जोंनि रुमखौ मादि जों मा खालामो नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय So evident this world will soon
एक्सारसाइज खालामसै बेयावनो गोबां मानसिफोर खालामो नालाय बेयाव आरो बिराद मोजांबो आरोना जायगाया एकदम जों दायो रुमाव थांफिनसै आरोना एकदम दा जों बेयाव आं एसे रानिं सानिं खालामबाय एक्सारसाइज खालाम आं दा बारा मिथियाबो नालाय जायगाफोरखौ एसेबां देखायनो हायासै मालाबा नेक्स्ट टाइम थांनानै आं देखायगोन आरोना नोंथांमोना नायबानो जाबाय दा सानराइजबो ओंखारबाय आरोना बिराद मोजांनो स' आं मालाबा टाइम लानानै नोंथांमोननो मोजां भिडिअ बानायनानै आगारगोन आरोना नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय मोजां नांबाय आरोना खारनानै बिराद मोजां नांबाय खारनानै बडिखौ फ्रेश मोनबाय आरोना एकदम सानराइज नायनो हागोन नोंथाङा ओमफ्राय देखायहरगोन आं बिराद मोजां ओंखारखाबाय एकदम स' बे साइडनिफ्राय ओंखारदों आरोना नै बिराद मोजां खोमसि जागलायबाय आरोना स' गाबोननिफ्राय फैबाय थासै आं खारनो बिराद मोजां नांदों आरोना फैनानै स' दिनै इसेनो जागोन आरोना भिडिअआ एसेबां गोलाव जानाय नङा सर्ट जागोन आरोना ओरैबो लामा दङ रिटार्निं स' बे लामाया ओरै थांनानै ओरै फैफिननो हायो आरोना गिदिंनानै एकदम गोजौ आरोना खाराबाबो जायो ओरैजाय थाबायबानो जाखायो आरोना एक्सारसाइज एसेबां खाराबाबो जायो फाइनालि फै रुम मोनफैबाय आरोना नोंथांमोना बेसेबां हायो सापर्ट खालामबानो जाबाय बहुत माबा अननाय थागोन आरोना नोंथांमोननो गोदान भिडिअ लाबोनो नाजाबाय थागोन आरोना नोंथांमोननो दा सब स्रांबो जाजोब्बाय नालाय दा गारिफोराबो खारगासिनो जोंना बेनो आरोना जों बेयावनो थायो आरोना स' गाइस जों बे बिल्डिंखौनो बानायगासिनो आरोना बिराद गिदिर आरोना बिल्डिङा बेयो गारि पार्किं बानायग्रा आरोना जों गाखोलांनानै एकदम बे बिल्डिङा एकदम 5 थालासिम दं आरोना बे बिल्डिङा फुरा बेयाव शपिं मल माबा माबि बिदिनो जागोन आरोना मेरला डिस्क' माबा माबि जागोन आरोना बिदिनो सब गारि पार्किं बानायग्राबो दंखायो नालाय जि थांबाय थानांगौ दायो जाहांगासिनो आरोना बेजों थांनानै दा एकदम बे गारि पार्किंआ दा लास्टसिम जाजोबथाराखै नालाय दा आं सिरिजों थांनानै देखायगोन नोंथांमोननो बेयाव दा जेबो लाइट साइटबो लागायाखै खोमसिनो आरोना बे लाइट साइट सब कालार लागायबाय आरोना वाइट कालार दायो जाहांगासिनो आरोना लासै स' लोगोफोर बिल्डिं गोजौनिफ्राय बिदि नुयो आरोना एकदम बरियानो दा हराव दा एकदम खोमसि सिखारनानै आङो ओरै थांनानै फैबाय आरोना रानिं खालामनानै एकदम ओरै थांनानै फैबाय ओरैनो फुरा लामा गोजा आरोना एकदम लामायानो लामा ओमफ्राय ओरैबो थांखांबाय खेबसे ओरैबो थांखांबाय आरोना ओमफ्राय थांनानै ओरैबो थांखांबाय आं खेबसे एकदम बिराद मोजां आरोना ओरैबो दा नोंथांमोना एकदम गोजौआव थाखायबाय आरोना डाइरेक्ट स' लोगोफ्रा दा रुमाव दङ सिखारगोन ना सिखाराखै मिन्थिया दा थांनानै देखायसै स' जोंना सासेया सिखारबाय आरोना एलाय आसोला ब्रास खालामगासिनो गुड मर्निं ब्र सिखारगोन ना सिखाराखै स' आं नोंथांमोननो देखायगोन बेयावनो थायो आरोना जोंना बिदिनो आरोना रुमा जानला फानलानो थाखायो सिखाराखै नै बेयावनो उन्दुगासिनो ब्र सिखार गुड मर्निं
सिखारथ' बेयावनो थायो आरो एकदम फुरा उन्दुगासिनो दाबो सिखाराखै दा आं मर्निंआव खालामनानै फैखांलायबाय बिसोर दाबो सिखाराखै एकदम गोदै सिमां नुगासिनो आरो ना मालाय नाम pula मा फागबुं स' नोंथांमोना भिडिअखौ नायदोंबा लाइक साबस्क्राइब खालामना दोनबानो जाबाय स' गोदान भिडिअ फैगोन स' बाय